गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायथि फुंबिलिनि गाहाम हामलायनाय आरो गोजोननाय आरो खुलुमनायखौ आं जासिदों। खुलुमबाय। फैबाय थानाय बर'दिन फोरबोनि मुङाव आङो बयनिसिमबो गोजोननायखौ आरो जासिबावदों। आरो बे बर'दिन फोरबोआ देग्लाय जाहाथे गुबुन गुबुन बोसोराव जानायनिख्रुइ जोंनि ओनसोलाव साबसिनथारै जाहाथे खुंनो हाथों, बेखौ आङो इसोरनियाव बे समाव प्रार्थना खालामदों। आरो लोगोसेयैनो जोंनि ओनसोलाव, जोंनि हालामाव बे फोरबोनि गेजेरजों अनलायनाय आरो गावजों गाव फोथायलायनाय बेखौ जाहाथे जोङो मजबुत खालामसिननो हायो, बेनि थाखाय जों साफ्रोमबो नाजानांगौ। आरो बे बर'दिन फोरबोजों लोगोसेयै आङो मोनसे मेसेज होनो नागिरदों। बे फोरबोआ जिहेतुके गोजोन आरो शान्तिनि दूत एबा इसोर, जायखौ जोङो जिसु ख्रीष्ट होननानै जोङो मिथिगौ, बे जिसु ख्रीष्टनि जोनोम सानाव आरो बियो जोनोम जाखांनायनि उनाव सारा बुहुमावनो गोजोननि थाखाय जिहेतुके बे खामानि मावदों आरो गोजोननि थाखाय गोबां गाहाम रादाब बे फोसावदों। आरो बेजों लोगोसेयै सारा बुहुमाव गोजोना जेरै जादों, थिग बेबादिनो नैबे बोसोरावबो जोङो मिजिंथिगोन जे जोंनि ओनसोलाव मोजांथारै बे गोजोननाया फैथों। आरो बे बर'दिन फोरबोआव बावखालिबोल' ख्रिस्टियान धोरोमावफोरनिल' नङा, नन ख्रिस्टियानफोर जेसेबां गुबुन गुबुन धोरोमारि दं, जोङो खौसेयैनो जाहाथे बयबो हेफाजाब होलायलायनानै बे फोरबोखौ गाहामैनो बारग'नो हायो, बेनि थाखाय जों साफ्रोमबो हेफाजाब होलायनांगोन। खारन मोनसे धोरोमनि जे फोरबो, बेयो खालि बे मोनसे धोरोमारि मानसिफोरनाव सोनारनानै थाया। बयबो जुदि ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनांगौबा निस्सय जोङो अनलायनाय भाबखौ बयनिबो गेजेरावबो जों होलायनांगोन। आरो बेबायदि बयनिबो गेजेराव अनलायनाया थायोबानो जोंनि गेजेराव खौसेथि, गोजोन आरो बे फैयो। आरो जेब्ला खौसेथि आरो गोजोना जोंनि गेजेराव थायो, अब्ला बे ओनसोलाव गोबांथारै जौगानाया जायो। दा बेनिखायनो फैबाय थानाय बर'दिन फोरबोनि मुङाव बयनिसिमबो आरोबाव खेबसे आंनि गोजोननायखौ आं जासिदों, जाहाथे बयबो न'खर न'खर गाहामैनो बे फोरबोखौ मोजाङैनो फालिनो हायो।